गिबि गिबियावनो जोंनि फंबाय रिपर्टारमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि आंनि मोजां मोननाय अननायखौ हरग्रोनाय जाहैबाय। दा जोङो गिबि खेबनि थाखाय नैबे लक्ष्मी इन्डास्ट्री याव जोङो लांदां बैसागु खुंफुंनो थाखाय दिनैहाय बैसागुनि 2 थारिखआव लानाय जादों। बाहाय जोंहा चिफ गेस्ट हिसाबै दंफैयोमोन एम रन्जित बसुमतारी फरेस्ट एन्ड रेभिनिउ आरो जों मोनथाम गामि लानानै दरगाव मुखिगाव आरो 2 नम्बर दरगावखौ लानानै बे लांदां बैसागुखौ खुंफुंनो आखायाव लानाय जाहैदों। बे लांदां बैसागु खुंफुंनो आखायाव लानायानो जाहैदों जोङो जोंनि बर' हारिनि जोंनि आगुनिफ्रायनो जों जिनाखि बैसागु फालिबोनाय बेखौ जोङो जोंनि हारिनि हारिमु गाननाय जोमनाय दामनाय देनाय मेथाइ खननाय मुसुरनाय बेखौ जाहाथे जोङो बुहुमाव गोसारहोनो हायो बिनि थाखायनो बे प्रग्रामखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जोंनि गामिनि माखासे मोसानाय रंजानाय उन्दै बिनानावफोर उन्दै बिब'फोर आरो माखासे जोंनि गामिनि मोसाग्राफोर जाहाथे बे मोसानायनि गेजेरजों गावनि खुसिखौ लाखिनो हायो आरो बे बैसागुआव जाहाथे जोङो जोंनि हारिमुखौ देखायनो हायो बिनि थाखायनो बे बैसागु खुंनाय जादों। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव पास जानाय जायफोरा मेलेम गोनां गथ'साफोरखौ जे बरायनाय हाबाफारि बानजायदों मा फोरमायगोन आरो जों दिनैहाय बे बैसागु फोरबोजों आरो मोनसे प्रग्राम लाफाबावदों। बे जाहैबाय जोंनि थांनाय मेट्रिक पास जानाय लोगोसे हायार सेकेन्डारि पास जानाय बेफोरजों लोगोसे जों बिथांमोनखौ बैसागुजों लोब्बा लाखिनानै थुलुंगा होनाय जाहाथे उइनाव आरो गावनि एचिभमेन्ट एइमा मोजां जाफुंसारथों बेखौ जोङो थुलुंगा होनाय मोनसे हाबाफारि लानाय जाहैदों। जिहेतु लक्ष्मी इन्डास्ट्रियाव दिनै जोङो सेथि माने लांदां बैसागु खुंदों। दा बे सेथि लांदां बैसागु खुंनायानो जाहैबाय जोंहा गोदोनिफ्रायनो जोंनि आबै आबौआ परम्परा हिसाबै जे खुंबोबाय थाबोदों। खुंबोबाय थानानै माखासे गेजेर खन्द'आवसो एसेनाखि माखासे जोंनि बर' जाथिफ्रा माखासे आन्दालननि थाखाय थाथ'बोदों। दा बे हिसाबै जोंहा दा आन्दालन गैला हिसाबै जोङो बे बैसागु फोरबोखौ गोदोनि जेरै आबै आबौआ खुंदों बेबायदियैनो फारियैनो आरो दा जों खुंलांबाय थागोन आरो खुंबाय थागोन आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन जोङो आरोबाव खुंलांबाय थागोन आरो दिनै बावहाय खुंनायल' नङा दाब जायगायाव जेरावबो खुंगोन आरो खुंबाय थागोन आरो जों बिनिफ्राय बे बैसागु फोरबोखौ जेरावबो जोङो सारा बुहुमनाङैनो जाहाथे बर' जाथिया बैसागुखौ फोरबो होननानै मानियो। जोंनि बे माने बैसागनि 1 थारिखनिफ्राय जे दिनै जोंहा 1430 फैबाय बांलानि। दा बे हिसाबै जों दिनै बे लक्ष्मी इन्डास्ट्रियाव गोदानै दिनै जोङो सेथि खुंजेनबाय आरो बिनिफ्राय बावहाय बोसोरै खुंलांबाय थागोन प्रत्येक बोसोराव खुंगोन बेखिनि आरो दा गासिबो बर' जाथिखौनो आङो बे लांदां बैसागु फोरबोखौ खुंथों होननानै आं बयबो बर' जातिफोरनो जाहाथे आङो मोनथिसारहरो आरो बयखौबो मोजाङै साबसिनै खुंलांबाय थाथों बर' जातिखौ मोजाङै गेरेमसा लाखिथों बे हिसाबै आं गासिबो बर' जातिफोरखौ आङो थुलुंगा हरनानै आंनि बुंनायखौ एसेखिनियावनो बैसागु होनबानो बर' आइ आफा सेंग्रा सिख्लाया गोसोआव मोनसे जावरिखांनाय लाबोयो। बेबायदि नोंथांमोननि बे दर' गामियावबो बैसागु बोथोर होननायजों लोगोसे गामिनि खौसेथिखौ जोङो नुनो मोनदों। मा फोरमायगोन आदा एसे गावबुरा हिसाबै बा ज्येष्ठ नागरिक हिसाबै? दा जोङो बे बैसागुखौ माने सेंग्रा सिख्ला जिहेथु जावरिखाङो बैसाग मास फैबानो सिगांनिफ्रायनो माने बैसाग मासनि मास मोनसे सिगांनिफ्रायनो जोंनि दरगावआ जाहाथे गोदोनिफ्रायनो नियम निथि हिसाबै जोङो थालिम जाखायो आरो बयबो साखाफारा जायो। दा बे हिसाबै जोंहा फालिनाया जाहैबाय जोङो गोदो माखासे आबै आबौआ नियम निथि लाखिनाय बा आरो जोंनि बर'नि जाहाथे कालचार बर'नि राव हारिमु
बे बुस्थुआ जाहैबाय जोंनि जाथिनि असे राव हारिमु कालचार बे हिसाबैनो जोङो बे बर' जाथि हिसाबै बे फोरबोखौ जोङो नागारनो हाया आरो बेनिखायनो जोङो एखे बे फोरबोखौ जों फालिलांबाय थागोन आरो जोंनि इयुनाव जाहाथे जोंनि उननि जेनेरेसनफ्राबो जाहाथे बेखौ बिदिनो जोंनिफ्राय सोलोंनानै लालाङो आरो जों बिसोरखौ थुलुंगा होनानै फोरोंलांगोन बे हिसाबैनो जोङो बेखौ जोंनि बैसागु फोरबोखौ जों सब समावनो फोरबोखौ फेदेरलांनानै बुहुमाव सिनायथि खालामगोन एसेखिनि आंनि बुंनाया। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।